पुइलानो लामसोगु तीनि भिडियो तीन नंबर कथाल भिडियो टिपे तीनि के जों सायमलानै त्रिपुरा ग्रामीण बैंक नि ताबो आधार बे रां उथुमाय आंगा आइगिन का आधार बे उथुमनो आधार लिंक तंफना ताबुंखाय आधार कार्ड बाय जों रां तिख्लाय माया जतोनि न जे AEPS बाय रां कार्ड नाय आधार इनेबल पेमेंट सिस्टम ट्रांजेक्शन खायने बरंनि जतोनो अफ जांगे बाक्सा बावनि इनेबल खायजां गाना ताबो खलाय दंगो बैंक रगो बाक्सानि इनेबल खायजां जे इनेबल खायजां बरंनिखाय बर आधार बे रां उथुमाय निखाय बदखन गनादि ट्रांजेक्शन नॉट परमिटेड जों मो चिनि जे चिन परमिशन छरा जों मो ताय कार्ड होल्डर नि बैंक अकाउंट फॉरजन इनएक्टिव जों मनो एक्टिव खायनाना एक्टिव खायसा जों यांखै ताबो इनएक्टिव बतंग दंगो अंग जों आबो ते थांगे एरि KYC बहनि जों बुजिनाय मनो नुगनाय जे इनेबल खाया करनि बं महके नुगनाय गनरक इनेबल खायना हंगायनो नंनि एक्टिभ खायना हंगायनो नरक आफुरखाय रां तेहा आगिन हायके उठोगै माने ताबो गनादि जत बरनि आधार लिंक तंफनो जे इनेबल खाया रक बरक उठोगै माया आधार बाय डाइरेक्ट ब्रांच थांगै माव थंनाय आबहाय जों समय ब्रांच थांमाया आबहाय रक गोबां बतंग थांथ गया थांमाया बुरा बुरि जाबो दङ बरंका आधार लिंक आधार बाय उथोमाना जादों नांगौ फर्म फुंनाय माने फुनुमाले तांखे आनि जे बैंक ब्रांच हो जागा आं फर्म सामनि फर्म बरो रिया डाइरेक्ट आधार कार्ड नावसे बरो कंप्यूटर न फिलअप खायाखै खलायै रिबो बरं नंखै कोन कपि नांनाया जोंखै सुद आधार कार्ड लांखैनो नोंथांगो बाहागा जोंनो फर्म नि जों फिलअप खायमान परेसे ब एक्टिभ खायनाय जों आफुगै न फाइफान उंगै सिनखौ लगे लगे न आरो बर खलायरबो डिटेल नावै सोंगैयाखै आबहायकै खलायगै नंना फर्म दङ फुंमा हमगो फर्म करबगै फुनुकमालिया नरक आधार बे रांते हे उथोनो मुसु दंगा आगिन हायके नरक मनो एक्टिभ खायना दि नरक उथोकमानाय जतोनो उथोकमालायने जे ताबो आधार बाय सामं खलायां दंगा सिनि फिंगार डिवाइस बाय नरक बैंक थांगै साइडि आधार बे रां कारिमे अंगे बाव ननो तते सानगै रिदि बगजे सानमनो नरक आ परेखायनो थानाय तिनि भिडियो आसा नक सायमखना बबायके त्रिपुरा ग्रामीण बैंक नि रां उथोकमायानो उथोकमानान बगै सायमखना ओ चैनल को सब्सक्राइब खालामनानै टेबो नंबाय कथा भिडियो अपडेट मानबाय पाइथाव जतोनो हामबाय।